आं इलेक्शन गेलेगोन आंखौ रावबो जेबो बुंनो हाया होनना नब'सरनिया बुंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बे बुंनाया गावनि लाजिनायखौ दोनखोमानो थाखायसो। नाथाय जेखि बुङा मानो बियो इलेक्शन गेलेनो हाला। जों नब'सरनिया जेबो गाव इलेक्शन गेलेगोन आंखौ जेबो खालाम हाया बे बाथ्राखौ बुंबाय थानायखौ जों नुदों। खिन्थु बे बुंनाया ओरैनो बुंनाय, बे गावखौ गावनि माने लाजिनायखौ फांथेनो थाखाय दोनखोमानो थाखाय बे बाथ्राखौ बुंदों। इलेक्शन गेलेनायखौथ' बाद दोन, गावनि साजानिफ्राय बोरै बारग'नो हायो दा बियो बेखौसो सिन्था खालामनांगौ। कि बुङा बे गेले हाला, दा इलेक्शन गेलेनायाथ' बाद हो, बे गावखौ बोरै गावनि पानिशमेन्टनिफ्राय बारग'नो हायो दा बेखौसो सिन्था खालामनांगौ। 2023 मायथाइनि 28 फेब्रुवारियाव हाइकर्टआ मोनसे अर्डार होदोंमोन। जेसेबांनोखि सरनियाफोरनो एसटि सार्टिफिकेट होनाय जादोंमोन बेफोर गासैखौबो केन्सेल खालामबाय। आरो माखासे सरनियाफोरा बे एसटि सार्टिफिकेटखौ लानानै गेस एजेन्सि जादोंमोन आरो पेट्रल पाम्पनि लाइसेन्स लादोंमोन। बिसोरनि बेरेखायै केस जागोन। आरो जायफोर सरनियाफोरा ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै साख्रि लादों बिसोरबो उननि समाव दिगदार जागोन। बिसोरनि बेरेखायै केस होयोब्ला साख्रिया थांजोबगोन। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया। गाव इलेक्शन गेलेगोन आंखौ जेबो खालाम हाया बे बाथ्राखौ बुंबाय थानायखौ जों नुदों। खिन्थु बे बुंनाया ओरैनो बुंनाय, बे गावखौ गावनि माने लाजिनायखौ फांथेनो थाखाय दोनखोमानो थाखाय बे बाथ्राखौ बुंदों। माने बे सापर्टारखौ एसे गावनि भटारफोर गावनि सापर्टार दं बिसोरखौ एसे मन'बल लाबोनांगोन बिहा, बेसो बे बुंदों। खिन्थु बेथ' गेले हाला, बे गेले हाला, बे फाइनाल जाबाय। बे जेखि बुङा बे गेले हाला, दा इलेक्शन गेलेनायाथ' बाद हो, बे गावखौ बोरै गावनि पानिशमेन्टनिफ्राय बारग'नो हायो दा बेखौसो सिन्था खालामनांगौ। दा नब'सरनिया जे इलेक्शन गेले हाला बिनि प्रमानाथ' जावले जों बुंनाय जाबाय जे बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जाबाय। आरो लोगोसे 2023नि 28 फेब्रुवारियाव हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों जे कख्लाबारिनि आनएमप्लयड इउथ ससाइटि ओमफ्राय जनलाल बसुमतारी, दावराव देख्रेब नार्जारि बे केस होनायाव जेसेबां सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनाय जादोंमोन बर' कसारि एबा कसारि होननानै होनाय, दा बे सार्टिफिकेटखौ WPDBCआ कर्टआव उइद्र' खालामफैदों। दा बे हिसाबै इसिबां बर' कसारि एबा कसारि होननानै सार्टिफिकेट लादोंमोन सरनियाफ्रा, बे गासिबो इनभेलिड जाबाय, बे सोलिलिया, बेखौ बाहायनो हालिया। बे हिसाबैनो नब'सरनियानि जायनाखि सार्टिफिकेट बे इनभेलिड जाखाबाय, बेजों गेलेनो हाखाला बे। आरो बेल' नङा, दा सरनियानि बादैबो सरनियाथ' बे माने दा बिनि सार्टिफिकेटआबो केन्सेल जाबाय, बे दाराय हाला आरो बे पानिशमेन्ट मोनगोन। बे जेसेबां माने बेथन जानाय मानाय दंमोन, गभर्नमेन्टनिफ्राय सुजुग सुबिदा लानाय दंमोन बेखौ होफिननांगोन। बे माने क्रिमिनेल केसावबो गोलैगोन। दा बेजों लोगोसेबो आरोबाव जायफ्रा सरनियाफ्रा जायफ्रा बर' कसारि एबा कसारि सार्टिफिकेट लानानै केन्सेल जाजोब्बाय, जायफोरनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय, आरो जाय मानसिफ्रा सरनियाफ्रा बे सार्टिफिकेटखौ लानानै गेस एजेन्सि जादोंमोन, पेट्रल पाम्पनि जायनाखि माने लाइसेन्स लादोंमोन बा गुबुन सुजुग सुबिदा लादोंमोन, बिसोरनि एगेन्स्टैबो केस जागोन। आरो जायफ्रा साख्रि लादों सरनियाफ्रा ट्राइबेलनि बर' कसारि नाम लानानै बा कसारि नाम लानानै, बे साख्रि लाग्राफ्राबो बे दिगदार जागोन। दा बिसोरनि एगेन्स्टजों कमप्लेन होनांगौ, बिसोरनि एगेन्स्टजों जोङो माने केसल' होनांगौ, अब्ला बिसोरनि साख्रिया थांजोबगोन, गेस एजेन्सि दानजागोन, पेट्रल पाम्पनि लाइसेन्सबो दानजागोन। बिथांमोना जेल जागोन ना जाया? जेल जागोन, बेयो माने माबा दङ माखासे IPC धारा क्रिमिनेल केस जायोब्ला बियो जेल जागोन। आरो नङाब्ला माबानांगोन बियो बिनि जेसेबां बेथन जानाय मानाय बेखौ रिकभारि खालामनानै होनांगोन। दा बेथ' केस ल'आवनो दंखायो, माधुरि पाटिलनि माने जायनि केस ल' सुप्रिम कर्टनि अर्डार, बे अर्डाराबो दंखायो। ओमफ्राय दस्रा केस ल'बो दङ। दा बे हिसाबै बे बारग'नायनि लामा बेहा गैया। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।